थाम्फैयानो अयथासार, मोसौ गोसोमखायनो थाम्फैयानो अयथासार आरो सानै सानै नांलायगौ। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ। फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। फुरा ओमफ्राय गानफब जोमफब स्र' आरोना, फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' न' स' साफा सुफा खालामनानै ओमफ्राय लोगोफोर, आं नगायाव थांनो ओंखारबाय आरोना। नगायाव माने बोसोरफ्रोमबो माने बैसागोआव 1 थारिख खालि माने फुजा होयो नालाय लोगोफोर ज' ज'नो, ओंखायनो माने आंबो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। फुरा माने बाबु गेदेरा थांग्रोबाय, ओमफ्राय बाबु फिसाजों आं थांसै, ओमफ्राय उनाव बोराया थांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बैसागो बोथोराव आरो गोदान गोदान गाननांगौ होननायखाय ब्लाउस गोदान, ओमफ्राय लोगोसे नै आइ बिखुनजो रांगावलि दानाय दख'ना मेख्ला ख्राम ख्राम गानना लाबाय आं लोगोफोर। दख'ना मेख्लासो गाननो मोजां मोनो नालाय बांसिन, ओंखायनो आं दख'ना मेख्लाखौनो गाननानै लाबाय। ओमफ्राय लांगाफोर दंमोन, ओमफ्राय लांगाफोरखौबो आं माने माथाबाथाय ख्राम ख्रामद्राय जायोना लोगोफोर, ओंखायनो माने दख'ना मेख्लाया एसे ख्राम ख्रामब्लाबो माने गाननो एसे स्र' जायो आरोना, ओंखायनो माने मेख्लाखौनो गाननानै लाबाय आं लोगोफोर। इनिफ्राय आरो दिनैथ' बैसागोनि, हेपि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो आंनि साबसक्राइबार लोगो, आंनि भिउवार्सफोरखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरोना। आसा खालामो नोंथांमोनाबो बे बैसागोआव माने बे बोसोराव माने आलो गोजोन एकदम खुसियै माने समखौ थांहोनो हायो आरोना लोगोफोर बैसागु बोथोराव। थ' दमा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। नै बेखिनिल' ओंखारबाय आरोना गाइखेरा लोगोफोर, गाइखेरानो ओंखारबांथारा, ओमफ्राय अब्लाबो माने लोंनो आन्था एसे ओंखारो आरोना। बोराया गारिखौ सुबाय दं आरोना, साफा खालामबाय दं। माने 1 थारिखनि बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना न'आव लाबोया, दिनैसो माने लाबोदों आरोना लोखिखौ। ओंखायनो माने 1 थारिखआव माने न' खाहायाव फुजाबो होखायो जिहेथु, ओमफ्राय दै आरि सारस्रां आरिस्रां ओरैनो धुप आरि लगायनो ओरै होननानै बोराया जि साफा सुबाय आरोना सेम्पुजों। ओमफ्राय लोगोफोर, गारियाबो नै अबस्थाया बिराद गाज्रि जानानै दंमोन, मानो होनबाथाय माने अमा गारिसो नालाय लोगोफोर, अमा गारि नालाय दा बुंसै आरोना, मैला मैथाफोरा दा बुंसै। ओंखायनो माने बोराया इसे एल' एला सुस्र' सुस्रा खालामनानै, ओमफ्राय लोगोसे माने 1 थारिखबो गोलैना होनायजों माने बोराया बिराद साफा खालामबाय आरोना लोगोफोर, माथो बुंबावनो आरोना। बेनिफ्राय बिराद आथुर आथुर सुबाय आरोना, मानो होनबाथाय फुजाखौ फुङावनो होयो नालाय लोगोफोर जोंहा न' गाहायाव, ओंखायनो माने बोराया आथुर बिथुर सुस्र' आरिस्र' मा बार थांनांगौ ओरै होननानै सुस्र'ना लाबाय आरो। नै सुस्र'खांबायानो जाबायानो, ओमफ्राय साइड साइडखौ ओरैनो सेम्पु आरि बायदिसिना होनानै आरामसे माने सुस्र' सुस्रा लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो थौदो होनबा लोगोफोर, नायहोलांबाय थादो नोंथांमोना। खुलुमखांलाय लांबाय मालाय हनै, आंहा दासो गाखोनाङा मा गाखोनाङा, खुलुमखांलाय लांबाय एकदम मटरखौ नेनायाव नेनायाव सान जाबाय आंहा। दायो खुलुमखांबाय आरोना लोगोफोर, आं मोनफैगौआवनो मालाय बाथौ साथौ सब रेडि खुलुमखाजोब्बायमोन बिजावजालि माखाया, ओमफ्राय आंहा एसे लेट जाबोबाय आरोना लोगोफोर। नै बावखांबाय आरिखांबाय, ओमफ्राय आंबो एसे खुलुमस्रोनानै लाबाय आरोना, बोरायाथ' मोनफैयाखैनो दाबो। खुलुम खुलुम दे, खुलुम खुलुम दे, खुलुम खुलुम खुलुमदो खुलुमदो दे, खुलुम दे दे खुलुम। आयै गाबबायसो आव आव। ओइ नै बाबाया खुलुमदो, बाबाया खुलुमनायाव बिदि गाखोआना, बिफाया खुलुमबाय गावासो आथुर। हाय बैसागोनि खेबसे आरो बोसोर गोदाननि। गैयाबाबो आयै सनाफोर, आयै निसानि आयै आयो जादों दे आबा। जाबाय दे। जादों जाबाय दे। दे रानना हो, 10 थाखा 10 थाखा। दे आयंखौ, आयं हिनजावखौ, आयं हिनजावखौ। दे मा दुदु जाग्रायानो खुमा। खुलुम आयंखौ। दुदु जाग्रायानो आयै गैला। Om Shiva Shanti Om Shiva Om. गाखोदे गाखोदे। नोंनि Bebe bum bum bebe bum. फोथारा खारि होमबा ओरैसो बाबा खुलुम अ खुलुम दे बाबा खुलुम दे। दे आयो दे खुलुम दे। आयो फैसा आयं होनायालाय आयं होनायाव बे। गोलाव जाथों। गाइखेर गोखै रानग्राया नै जोंहा आयो गावासो जानोसै खोमा हनै। खुलुमखांबाय आरिखांबाय लोगोफोर, दायो गाइखेर गोखै जानोसै आरोना गाइखेर दै। Situ balik sama जागोन। मा होनदों मा? Situ balik sama जागोन। आयै भिडिअ बानायनायनि रायबायहाय नै फिसाजो आंना। ओंखाम फोथारबाय खोमा गाबबायानो दं। मियाबो दाखालिया मियामोन बिमा थालाखालि जि गाइखेर गोखै बायना लाबोदोंमोन नै लोगोफोर बिबोनाङा, ओमफ्राय बेखौनो जानोसै खुलुमखां आरिखां र'। ओंखाम बिदो हाथायानो गोखै माबा मा होनो गुसु जानो हाया हाथाया। संना होदां एसे गाइखेरा माबायो हजबि जानानै दा थिग बुंबावगोनसो। ओंखाम उखैयो, गाइखेर जाबा ओंखाम उखैयो खिमांबा मासि दावराव बेथो लोगोफोर। ओमफ्राय नै माखौ मोनगोन माखौ मोना, आङो माबार माबार फान्थावजों आलुजों मटरजों संबाय आरोना लोगोफोर। दिनैथ' आरो निरामिसानोखा नङा होमबा? मोनजानाय बारब्लाबो माने निरामिससो जागोन आरोना लोगोफोर। दिनै माने बुधबारब्लाबो मोनजानायब्लाबो माने एक थारिख जाहैबाय नालाय, फुजा फाथालबो होबाय लोगोसे। ओमफ्राय लोगोफोर माने आङो फान्थावजों आलुजोंनो संबाय। न'निया फान्थावखौनो माबार माबार खाब्रबनानै माने टाइमाबो बिराद आथुर आथुर जाबाय नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै आङो सिदा सिरि नोंथांमोननो माने मोननायखौल' देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर। जि बरिया मोनखाबाय नै, बिराद टेस्टि जाबाय लोगोफोर। नै फान्थावाबो न'नि नालाय रेबे मोनलाङो आरोना हारसिंनो, जि बरिया मोनखाबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो नै बिथिंजाय आलु फ्राय एवबाय दं आरोना लोगोफोर। आलु फ्रायबो एवगोन दिनैथ' आरो निरामिसावलाय बहाथो मोनसेजों जानो हानो। ओमफ्राय लोगोफोर आलु देसि आरोना न'निनो, ओमफ्राय बेखौनो बिगुरैनो माने खावनै खावनै खावब्रै खावब्रै खालामनानै एवबाय आं लोगोफोर। नै जि बरिया मोनखाबाय आरोना बेबो। ओमफ्राय लोगोफोर माने फिसालाफोरा बिदि आलु फ्राय मोनबाथाय बिराद मोजां मोनो आरोना। ओमफ्रायो फिसालाफोरनि थाखायनो माने संनांगौ जाहैयो। जोंनिबाथ' ओरैनो जाब जुब फान्थावजों आलुजोंबानो जायो, मोनसेबानो जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा फिसालाफोरनि थाखायनो माने मोननै मोनथाम नांगौ आरोना जाग्रा खायद'फोरखौ। ओमफ्राय नै लोगोफोर जि बरिया मोनखाबाय आरो नै जाबायबो। ओमफ्राय थावखौ आङो बांद्राय होआखै, मानो होनबाथाय आलुआ खोबाब खोबाब होबानो मोनो नालाय, न'निनो आलु नालाय बांद्राय थाव होआसै आङो। ओमफ्राय जाबायबो नै मोनबाय।